खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो स्वrji The Creativity YouTube चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरग्रोनाय जाबाय। दिनै 27 सेप्टेम्बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिनानै होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे YouTube चेनेलाव गोदान फैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबावबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नायलांदिनि। गिबियावनो दङ आंखौ जुदि दोलोआ बिजाथि महरै फसङोब्ला आंहा मेन्टेलि रेडि जाखानानै दङ। बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि आगुनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी बिथाङा। थारैनो जों बयबो मिथिगौ आथिखालाव 2024 मायथाइयाव जानो गोनां MP लकसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन दोलो आफादफोरा गावबा गावनि दोलो आफादफोरखौ सांग्रांथि एबा गोख्रों खालामनांगौनि थांखिजों गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन जायगाफोराव बायदि हाबाफारि लानानै हाबा मावनायखौ नुनो मोन्दों। थारैनो बेखौ नोजोर बोनानैनो मैयाबो BPF दोलोआ मोनसे हाबाफारि लानायखौ नुनो मोन्दों, जेराव बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिसिनि आगुनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला आथिखालाव UPPL दोलोआ BJPनि आथिं सुग्रासो। UPPL दोलोआ खोथा होनानै खोथा लाखिनो हायाखै, जायनि थाखाय आथिखालाव आदिबासि राजबंशी आरो गुबुन गुबुन दोलो आफादफोरा दायो BPF दोलोआव फैफिनजोब्बाय आरो बिथांमोनहा BPFखौनो सापर्ट खालामनो रेडि जानानै दङ होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबावदों। बेनि अनगायैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला आथिखालाव BPF हानजायाव क'क्राझार लकसभा MP बिसायख'थिनि बिजाथिखौ लानानै गावखौ फसंनो थियारि जादों होननानैबो बुंथिदों। बेनिखायनो बिथाङा बुंबावदों दि क'क्राझार लकसभा MP बिसायख'थिनि बियाबाव जुदि आंखौ बिजाथि महरै फसङोब्ला बेनि थाखाय आङो मेन्टेलि रेडि जाखानानै दङ होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होदों मानगोनां लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा आगुनि बिटिसिनि खाम्फा बरगयारी बिथाङा। दाखालि बावैसो चिरां जिल्लानि सिङाव होखारजानाय माखासे गामिफोरनि रायजो राजाफोरनि सायाव मोनसे बेले बेजे एबा गावजों गावनि गेजेराव सोंखारिलायनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ दाखालि बावैसो सनिबारखालि चिरां जिल्लानि सिङाव थानाय मोनसे सरकारि हायाव माखासे सुबुंफोरा आयेन बेरेखायै थानायनि थाखाय हाग्रा बिफाननिफ्राय होस्रांनाय जादोंमोन। जाय जाथायखौ लानानै गुबुन गुबुन दोलो आफादफोराबो बायदि बायदि गावबा गावनि खेंफोरथिखौ होनाय नुदोंमोन, जेराव सरकारखौ गोबां दाय होनायखौबो मिथिनो मोन्दों। नाथाय बेखौ लानानै होखारजानाय माखासे सुबुंफ्राबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला लावख्रिगुरि गामिनि गावबुराजों लोगोसे BCDCनि चेयारमेन बिथांमोनहानो बिथांमोनखौ हाग्राबारियाव लानानै थांदोंमोन, जेराव बिथांमोनहा दायो होखारजादों। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो मैया आरोबाव लावख्रिगुरि गामिनि गावबुराजों लोगोसे BCDCनि मेम्बार बिथांमोनहा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फिन बुंफिनबावनाय बायदिब्ला बिथांमोनखौ एबा लावख्रिगुरि गामिनि माखासे होखारजानाय सुबुंफोरखौ जोङो माब्लाबाबो लाङाखैमोन एबा बिथांमोनखौ बेयाव थिनहरनायबो जायाखैमोन। नाथाय बिथांमोनहा अख्रायै गावसोरसो थांदों, दायो गावसोरनि खाफालखौ गावसोरनो जानाय जाबाय होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबावदों। बेजों लोगोसेनो बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावनाय बायदिब्ला हाग्रायाव थानाय समावनो सरकारनिफ्राय माखासे माने नटिस फैखादोंमोन, जायखौ लानानै लावख्रिगुरि गामिनि गावबुरा BCDCनि सोद्रोमा बिथांमोनहा बेखौ जयैनो सावरायनांगौ होननानै बुंबाय थादोंमोन। नाथायबा बिथांमोनहा लावख्रिगुरि गामिनि गावबुरा आरो रायजो राजाफोरखौ लानानै सावरायाखै, गावसोर हाग्रायाव थाहैग्रा गोजा सावरायलायदों। मा सावरायलायदों मा सावरायलायाखै बेखौ बिथांमोनहा मिथिगौ। जायनि थाखाय बिथांमोनहा दायो गावसोरनि खाफालखौ गावसोरनो जानानै लादों होननानैबो बुंनो नागिरदों खौरांगिरिफोरनि गेजेरजों। BPF दोलोआ सरकाराव फिन फैफिनोब्ला बिआर फेरेंगा एबा रनजित बसुमतारीनो गिबियै होखारनायनि नटिस हरग्रोगोन। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा। थारैनो जों बयबो मिथिगौ आथिखालाव राजखान्थि दोलोफोरा गावबा गाव राजखान्थिखौ गोख्रों खालामनांगौनि थांखिजों बायदि बायदि हाबाफारि लाबाय थादों। थिग बेबायदिनो मैयाबो BPFनि दैदेननायाव उदालगुरियाव मोनसे जयनिं हाबाफारि लानाय जादोंमोन, जेराव 1500निबो बांसिन
गुबुन गुबुन दोलो आफादफोरनिफ्राय BPF दोलोआव जयेन जादों होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबावदों। बेजों लोगोसेनो बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंनायाव बुंथिनानै होदोंदि बिआर फेरेंगाया BTC जोनोम जानायनि सिगां BTCआव गैयामोन, बेनिखायनो बिआर फेरेंगाया फरेनार। लोगोसे बिआर फेरेंगाखौ बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला BPFआ जुदि सरकाराव फैफिनोब्ला फेरेंगानो गिबिसिनै नटिस हरग्रोनाय जागोन होखारनायनि। बेनि अनगायैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावनाय बायदिब्ला BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा चन्दन ब्रह्मनि बाथ्राखौ जेबो मिथिया होननानै बुंदों। लोगोसे चन्दन ब्रह्मआ सोर, आं मिथिया, आं सिनाया होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होबावदों। बिटिआर सरकारनि मोनसे जोबोद बाखनायथाव हाबाफारि। मुसलपुर साब डिभिजननि सिङाव थानाय गासै 386 नखरफोरनो दिनै फरेस्ट डुवेलार एक्टनि जोहैयै हानि फोरमान बिलाइ राननायखौ नुनो मोननाय जादों। जों बयबो मिन्थिगौ आथिखालाव बेरेखा दोलोफोरा आथिखालनि बिटिआर सरकार एबा UPPL सरकारखौ गुबुन गुबुन समाव बायदि अजद होनायखौ नुबाय थानो मोननाय जादों। जेराव बिथांमोनहा अजद होनाय बायदिब्ला आथिखालाव बिटिआर सरकारा सुबुंफोरखौ हा गैजायै खालामगासिनो दं एबा होखारगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। थिग बेबायदि समावनो आरोबाव गुबुन फारसेथिं UPPL सरकार एबा बिटिआर सरकारा गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन जायगा एबा थावनिफोराव सुबुंफोरनो हानि फोरमान बिलाइ रानबाय थानाय बायदिनो मैयाबो आरोबाव गोबां बिबांनि हाफोरखौ हा गैजायै नखरफोरनो राननानै होनायखौ मिथिनो मोननाय जादों। नंगौ, मुसलपुर डिभिजननि सिङाव थानाय सालबारि आरो दरंगाजुलि ओनसोलनि गासै 386 नखरफोरनो फरेस्ट डुवेलार एक्टनि जोहै हानि फोरमान बिलाइखौ राननानै होनाय जादों। मख'जाथावदि मैयानि बेबायदि हानि फोरमान बिलाइखौ राननानै होनाय जादों गुबैयै आथिखाल बिटिआर सरकारनि मानगोनां हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांजों लोगोसे UPPL सरकारनि एबा बिटिआर सरकारनि गुबुन गुबुन मावफुं सोद्रोमा आरो MCLA लोगोसे दैदेनगिरि बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लाफानायखौ नुनो मोननाय जादों। आथिखाल UPPL सरकारनि सायाव रोजा रोजा साबायखर बावहरनायखौ मिथिनो मोनदों। थारैनो जों बयबो मिथिगौ आथिखालाव BTC सरकारा गुबुन गुबुन जायगा आरो थावनिफोराव एबा बिटिआर ओनसोलाव जौगाखांनायनि बायदि हाबाफारि लानानै हाबाफारि मावबाय थानायखौबो मिथिनो मोनदों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव 30 नं सानजा क'क्राझार बियाबनि MLA लरेन्स इस्लारि बिथाङा झारबारि ओनसोलाव थानाय औगुरि मोननाय मोनसे गामियाव मोनसे फाखानि लामा बेखेवनाय जायो, जायखौ लानानै ओनसोलनि सुबुंफोरा एबा रायजो राजाफोरा बुंथिनानै होनाय बायदिब्ला बे लामाया जुग जुग गोबावनिफ्रायनो गाज्रि जानानै दङमोन, जायनि जाहोनाव हस्पिटालाव थांनाय, बेमार आजार लांनाय, फरायसालियाव गथ'फोर थांनायाव जोबोद जेंना गोनां जानानै दङमोन, जायखौ दायो बिटिआर सरकार एबा UPPL सरकारनि नाजानायाव मावफुंनो हाबाय। बेनि थाखायनो रायजो राजाफ्रा UPPL सरकारनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनायखौ नुनो मोननाय जादों।